खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे ब्लगाव आरो आंनि हाजोआरि लाइफस्टाइल सबिना बर' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ बेनिफ्राय जोङो दिनै साम' ओंख्रि संनो नागिरदों साम'जों सबाय साम' खिंखिरि मैया जोङो बेलासियाव दैमायाव खनहैदोंमोन बिनानावमोननि गामियावनो दङ आरो आं मा होनो बेलासिसो खनहैदोंमोन ओमफ्राय हरसे सोमनानै दोननांगौ नालाय नङाबा मैलाफ्रा खारा जों हरसे सोमनानै दोनबाय दिनै जोङो साम' ओंख्रिजों सबाय संनो नागिरदों दा बेनिफ्राय साम'खौ बासिनोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन आरो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै नै आङो लाइब्रेरियावसो इन्ट्र'खौ लाफैदों लाइभ ना बियो बेकर्ड जाजोब्बाय आरो जायगाया मोजांथार नुयोना बेनिखायनो बेयाव इन्ट्र'खौ लानाय जाबाय जों दा साम' सायनोसै Ini लोगोफोर दैमाया जोंनि बिनानावमोननि गामिनि बागानपारानि दैमा दंना गैयाबा साम' ओइ नै बांद्राय हिर' देखायग्रा गोलै नै बाथोन जानो नागिरदों बेनिफ्रायसो साम' खनसिगोन जों नै खांख्राइ लायनो थांदों नीला नीला अम्बर होनलायदों खांख्राइ फिसा मोनदों नै लागोन ना खांख्राइ फिसाखौ ला नै साम'आ खांख्राइबो साम'आबो बेसे गिदिर गिदिर मा साम' खिंखिरि हाब्रु सिं सिंसो दङ Iya, sudah madem kemana? Oh, ilai. Ini namu barlang boleh? Embusi. Agni ko. Sudah bener merakai? Nah. Oi, bah. Nasi nama yuk. Oi, homdak. Mana say? Kalang. Mana say? Roda ya gutura. Ikina foto gua dia gutur. Ini. Neng oi ke thang. Bori ke thang ho. Akai jom nak karo kepsi na. Ge karo de. Margo naya no mar. Oi nei. Soरजोबा सुख्लाब जादो थेवबो थांना र' नायनि र' होननाय नायानो मार खौनो जों जिबौ होननानै जि गिदों होनगानाय सानसुमाया ओमफ्राय होनगानाय खर'खौ देखेलाय खर'आ दा माने बुख्ला जानाय सोरजोंबा बेखौनो जिबौ होननानै जि गिदोंमोन जोङो मोनबाय थाबाय बाल्थिंजों हमदों नै सानसुमाया हमबाय नै लोगोफोर साम' खनखांबाय जोङो साम'आनो फिसाथार माबा साम' खिंखिरि साम' सायदों सासेया सायदों सासेया दानदों बेनिफ्राय थाब जानायनि आरो बेनिफ्राय माबा बुङो
साम' संनो थाखाय आङो सबायखौ रुनानै लाग्रोबाय खारै एसे होनानै बेनिफ्राय दा रुइबाथाय साम' होगोन साम'खौ आङो दा संहैनोसै बाहेरायाव संनो नागिरदों नै साम'खौ हुखांबाय जि लेथ्राथारमोन नै साफा जाबाय दा साम' संनो नागिरदों बाहेरायावनो संगोन नै साराय जानबाय आङो जगार लाखाजोबखाबाय बेखौ सामब्राम फानलु हानानै लाबाय सामब्राम गुफुर हाइजें बेखौ थबसियाव देगोन दा साराया दुंबाय थाव होनोसै आङो सामब्राम गुफुर आरो हाइजेंखौ देबाय थबसियाव थावा दुंबाय सामब्राम फानलु नै सामब्राम गुफुर आरो हाइजें देनायखौबो होनोसै गरम मस्ला गुन्दै बेखौबो सामससे होबाय जाब्रां आरो पासफुरन देनाय बेबो होखानोसै साम'खौ होनोसै साम'आ रुइबाय फ्राम होलायनाय देरबासो सबायखौ होगोन नायलाय गथ' सानैया माबायदि गेलेबाय थादों ओइ मा गेलेदों नोंसोरो मा गेलेदों हा गेलेदों थांदोंबा हा बेसर मा खालामनो ए अ बेसर लामनानै दोनदों बैयाव साम'आ बेरबाय फाट फाट होनबाय सबायखौ होनोसै बिनानावखौ संनो होदों आङो एसे एरनो होदों गोथाव जागोन होबा आं रोंसिनगौ ना संनो बेबो एसे आंबो एसे संगासिनो ओइनै आइया माइ लामगासिनो जोंहा बिनानावनि बिखुनजो आइ न'नि माइरं मोनजासिगोन आरोना साम'आव दै होखांबाय बेनिफ्राय आङो दा मगा दुन्दिया दङ नो बैखै लायनो नागिरदों नै मगा दुन्दिया जा बुरजा दंखायो खानानै लाबोबाय नै आइया बेसर जावगासिनो सल' दामै दामै इन्टारेस्ट नाङोना सल' दामबा अ सल' खोनासंनानै बेसर जावगासिनो नै साम' ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौगासिनो एरना नायनोसै आं मोनबाय सबाय ओंख्रिया खांनोसै ओंखाम जानोसै जोङो दा नै सबाय ओंख्रिया जोंना गोथावथार मा गोथाव जादों नों जाथ'आ ओंखाम आं संनाय नालाय गोथाव जाखागोन बिराद गोथाव जादों साम' सोबा दाहोनांगौसोल' साम' ओंख्रिजों ओंखाम जानाय दे सबाय गोथाव जायो जानानै खिन्थादो गोथाव जादोंना जायाखै बहुत टेस्टि जादों बहुत बोसोर जायाखैमोनथ' साम' खिंखिरिया गोथाव जाखायो औ साम' ओंख्रि आजिखालि मोननो नागिरलाना साम'खौ नागिरना आगोलसो मेरला मोनोमोन दा मोनला ओंखाम जाखांबाय दा गय जानोसै जोंहा गय बाथाबो लाखादों बान्थाना बाथासो होनो बाथा गय बाथा बान्था सानजानिया बान्था होनो जोङो बाथा गया मैयानि खावखाना दोननाय गोसोम गोजा जालायबाय आसुरखौथ' नायजाया मोदायनि बिदि
Ignore my name. जि गोथाव जाखादोंमोन ना जोंना साम' ओंख्रिया दैमानि खननाय नालाय गावनो खननाय नै आखायाबो नालाय हांगार नांजोबदों थोरसि सुनानै गय जानोसै गोथावनो गय जायाबो आङो बिसिनाव फैनानै गय जाग्रा जाबाय आं दा खावसे खावसे जाखायो खुगा बुङागौ मानि गोजोनथारा गय जाबा सुनै जानांगौनो नङाबा बिजानुफ्रा फैयो आरो जायफोरा आब'नि चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो ओमफ्राय अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर दे बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियाव दोनथ'नाय जासिगोन बाय बाय दे माबा बुंबा दोन बाय बाय